गिबियावनो बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय। बेजों लोगोसेनो आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङैनो दङ आरो बेजों लोगोसे मिजिंथियो भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामगोन आरो जोबथानायाव चेनेलखौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामगोन होननानै। गावथारनाया आल्टिमेट सलुशन नङा, गावथारनाया ल'खौ भायलेसन खालामनाय, आयेनखौ सिमफायनाय। खाथिनिफ्रायनो गावखादों, खर'आव गावदों, मेलेम थेलेम गजोबखादों। माखौ गावखो? मोसौ बोरमा दाउ अमा बायदिसिना जिब जुनारखौ नङा, खिन्थु बे बाराव मानसिखौ गावनानै मेलेम थेलेम गजोबहोबाय। क'क्राझार जिल्लानि जहारबारियाव सासे निखावरि मानसि हेमन्त नार्जारि मुंनि सासे मानसिखौ फेरेंगासारनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि सासे खामानि मावग्राया, फरेस्ट डिपार्टमेन्टआव मावग्राया सिलाइजों खर'आव गावनानै मेलेम थेलेम गहोजोबलायबाय। आरो बेखौ मानो गावदों मिथिगौ? 300-500 थाखाखौ मोनैनि थाखायनो गावदों होननानै रायजो राजा बिथांमोनहा माने खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। आरो बे 300-500 थाखाखौ बिथांमोनहा मानि थाखाय लायो? जे 300-500 थाखा होयोब्लानो बिथांमोनहा फरेस्ट डिपार्टमेन्टआ हाग्रायाव हाबनानै दंफां दाननो होयो। अब्ला गावग्रा मानसियाबो खिन्थु हारसा बा गुबुन हारि नङा दै, बर'सो। थुरुन बसुमतारी ना थुरुन नार्जारिनो। होमबा साननानै नायदो, आथिखालनि फेरेंगासारनि फरेस्ट डिपार्टमेन्टआ मा खालामगासिनो दङ बर' हारिनि सायावनो। बेनो जाबायना प्रमद बर' सारनि गोजोननि रायजो BTRआ, जे जायगायाव बर'फ्रानो बर'नि थैखौ होनानैनो बे BTRखौ मोनदों आरो बे BTRआवनो बर' हारियानो रैखाथि मोनाखै। अब्ला साननानै नायदो BTR एग्रिमेन्टआ, BTR एकर्डआ बर' हारिफोरनि थाखाय बेसेबां मोजां, बेसेबां गाज्रि। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नाय प्लिज, नङाब्ला आदा सदा नायनानै बुजिनाय नङा। नोंथांमोना जानला मोनला कमेन्ट हरलायगोन। नोंसोर सन्देह बेखौ माने हिंसाजोंनो बे फैसा मोनैखाय आरो बे हयथ' बेथ' फैसा होयो, जों बेखौबो मिथिखागौ। कन्टेक्ट लानानै 24 घन्टा बे फैसा होआलाबा थाखायाखै, फैसाखौबो होयो। बेनिफ्राय आरो बेखौथ' बिसोर बेबादि खालामबाय थाखायो आरो बिसोर कन्टेक्ट जाग्राजोब। ओमफ्राय गावसिनि पार्टियानो बे फैसा मोनैयाव बिसोर एक्सट्रा फैनानै बेखौ मावथारदों होननानै आंहा दाय दंखायो। एखे सन्देह खादा, नङाबा माने सानैल' मा फैदों? दहाय माने गावसिनि मानसिया माने सानैल' फैदों ना, माने खिथाना लानांगौ। सानैल'नो होनब्ला माबोरै सानैल' फैगोन? होमबा गावसोरबो मिथिखागौ। आं नङालै होनना बुंबाय सासेया, बेबो सिखावखासोमोन। बेखौथ' जों होनखायो लेंखन, बेथ' दहायनो गावनो गिलाबायदोंसो। आं नङा बिदिथ' होननानैथ' जाया, गावबो थिनो फानायखा। रेन्जारनि बिरना पारमिसन फैग्रा बिसोरनो, थाखा जाग्रा बिसोर। गावरायालाय मा नाम? गावरा नांगौ थुरुननो। फरेस्टनि मानसि नामालाय? फरेस्टनि नङा, माबासो टुरिजिमसो। NGO नामा? गोदोनिफ्रायनो टेक्स जाखायो। बेसेबां लायो मोनसे साइकेलाव? साइकेल गंसेयाव बिसोरो 300 गाहाम जायो। बिसोर टेक्स जायाबा बे हाग्रायाव बाया। दा बिसोर टेक्स जानायनि थानायावनो दा बेबायदि हाग्रा बायलांनो हमदों। बे सिगांनि भिडिअजोंनो लिंक थानाय मोनसे भिडिअ दंबावो, बेखौबो नाय। रायजो राजा नोंथांमोनहा नायालासिनो डाटा। जोंहा सासे EM दङ, बे EMआ सब समाय चेलेन्ज मुडआव थायो। आरो साननानै लाखा, जाय मानसिनि मुडआ सब समाय चेलेन्ज मुडआव थायो बे मालाबाबो मोजां खामानि मावनो हाया। बेयो बांसिनानो गावखौ देरहाहोनो थाखाय बा गावखौ गोजोन होनो थाखाय बियो गुबुनखौ नाख्रेबनो चान्स लाखायो। चेलेन्ज मुडआव थानाय मानसिया सब समाय बेबायदिनो। अन्नानै नाय, बिथाङा बे जाथायनि सायाव मिनि माखासे खोथाखौ बुंदों। अन्नानै नाय, बिथांनि मोखाङाव नायब्ला हमनो हायो बिथाङा बे हेमन्त नार्जारि बिथांखौ गावथारनायनि सायाव एसेबो दुखु जायाखै। जे बेहाय बर' मानसिनि जिउ खहा जादों ना मादों बेजों बेहा लिंक गैया। नाथाय फरेस्ट डिपार्टमेन्टआ मानसि गावथारनो हानायाव बिथाङा फुरथि जानाय बायदिसो नुदों। नायबानो जाबाय। बाथ्राया ओरैबायदि, दंफां दाननायखौ होबथानाया फरेस्ट डिपार्टमेन्टनि खामानि आरो हाग्रा बंग्राखौ लाखिनायाबो रायजो राजाफोरनि दायित्व। गतिके दिनै दंफां दाननायखौ होबथानायाव फरेस्ट डिपार्टमेन्टजों मोनसे कनफ्लिक्ट जादों। बे खुनु NGOनि खोन्था नङा, फरेस्ट डिपार्टमेन्टजोंसो कनफ्लिक्ट जादों। बेवहाय सोरबा पलिटिकेल लिडारफ्रा NGO होननानै बुंदों। NGOआथ' फरेस्ट डिपार्टमेन्टखौ रैखाथि होआना, फरेस्ट डिपार्टमेन्टआसो फरेस्टखौ रैखाथि होयो। गतिके सोर लिडारनि खुगानिफ्राय NGO ओंखारदों आं मिथिया। NGO होननानै सोरबा प्रमान होनो हायोब्ला आं चेलेन्ज खालामो। हाग्रामा महिलारिया बुंदों दाख्लै दुनाबारियाव फैनायाव
गावनि सरकाराव फैयोबा नोंथांनि सायाव सिगांग्रो एफेक्सन खालामगोन? से नाम्बार हाग्रामाया सरकाराव फैगोन ना फैया 20 बोसोरा बेखौ गाव स्टाडि खालामग्रोथों। 2 नाम्बार बियो जुदि आंखौ गुबुन जायगानि होननानै फोरमान होनो हायोब्ला कर्टआव चेलेन्ज खालामदों, आं चेलेन्ज खालामो। भिडिअखौ नायनानै नुबाय दा बे इएमआ सोर सिनायखाबाय, बिथांनि साननाय हनाया माबायदि, बिथांनि बे फंनैसो रावावनो हमनो हायो जे बिथाङा दिनै दुखुआव दं ना रंजानानै दङ, बिथांनि फंनैसो खोथायावनो हमनो हायो। दा मोनसे खोथाया खिन्थु सियरखा, प्रमद बर'नि इउपिपिएल सरकारा गोग्लैगोन आरो मानो गोग्लैगोन, सोरनि थाखाय गोग्लैगोन, बेफोरबायदि माखासे गावनिखौल' सिन्था खालामग्रा माखासे लिडारफोरनि थाखाय प्रमद बर' सारनि इउपिपिएल सरकारा बिटिसिआव गोग्लैगोन। बे नायबाय था नोंसोरो, रायजो राजाफ्रा खिन्थु नायगासिनो दङ सोर माबायदि मावदों सोर माबायदि मावाखै, आरो बे रायजो राजाफ्रा बेफोरबायदि लिडारफोरनि थाखायनो इउपिपिएल सरकारखौ 2025आव जोख्लायगोन। नायबायल' था रायजो राजा नोंथांमोन। दानिया आरोबाव बेजों लोगोसेनो आरोबाव बे आयदानि सायावनो मोनसे भिडिअ दंबावो। बिपिएफनि इयुथ गांखंनि गाहाय नेहाथारि कास्टम बसुमतारिया बे आयदानि सायाव मा बुंदों एसे बयबो खोनासंदो। क'क्राझारनि जि जहारबारियाव जि हेमन्त नार्जारिजों जि एनकाउन्टार जाबाय बेखौ जों दुखु फोरमायदों। भारतआ मोनसे आयेनजों सोलियो, आसामा मोनसे आयेनजों सोलियो, फेरेंगानि खुगाजों सोलिया। फेरेंगानि खुगानि ओंखारनाय रावफ्रा आयेन नङा। दानि जे इउपिपिएलनि सासन खालामबाय बिथांमोनहा आयेनखौ आखायाव लाबाय। दा दिनै फेरेंगाया गावनो आयेनखौ आखायाव लाबाय। दिनै रन्जित बसुमतारिनि बुंनायाव बा खावलायनायाव फरेस्टारफोरा बै मानसिखौ गावथारदों, हेमन्त नार्जारि जाय बिथांखौ गावथारदों। दा ओंखायनो दिनै फरेस्टारखौ सेफटि होनांगौ सबबो जोंबो लुबैयो, मानो होनबा अक्सिजेन प्रडाक्ट बिसोर खालामो, नेचारखौ प्रडाक्ट मा होनो प्रटेक्सन होनाया बिपिएफ दोलोआबो लुगैयो। नाथाय जुदि प्रटेक्सन होनाय बिथांमोना जुदि सिकिउरिटि मोजां होदोंब्ला मानो हाबनो हाखै? जुदि बिथांमोना दंफांखौनो लायनो थांदोंब्ला खावदोंब्ला हमजाबायब्ला बेखौ आयेना नायनानै साजा होगोन ना। साजा फेरेंगायाथ' साजा होनो हायाना। फेरेंगाया सुप्रिम कर्ट नङा, फेरेंगाया हाइ कर्ट नङा। दिनै फेरेंगाया मानो बिथांमोनखौ बिथांनि निर्देगावनो बिथांनि फरेस्टारा दिनै बिथांमोनखौ मानो गावथारखो? गावथारनाया आल्टिमेट सलुसन नङा, गावथारनाया ल'खौ भायलेसन खालामनाय, आयेनखौ सिमफायनाय। ओंखायनो जों बेखौ गोथौ बिपिएफ दोलोनिफ्राय दुखु फोरमायदों। जों बिपिएफ दोलोआबो नेचारखौ जों मोजां मोनो, प्रटेक्सन खालामनांगौ, सरकारा प्रटेक्सन खालाम, नाथाय गावथारनाया आल्टिमेट सलुसन नङा। ओंखायनो इउपिपिएल सरकारा बारा दादागिरि जाबाय। इउपिपिएल सरकारा गावसोरखौनो इसोरनिफ्रायबो देरसिन सानो, सुप्रिम कर्टनिफ्रायबो देरसिन सानो। ओंखायनो बिथांमोना आयेनखौ आखायाव। फरेस्ट डिपार्टमेन्टआ साइकेल गंसेयाव 300-500 थाखा लानानै हाग्रायाव हाबहैयो होनना बुंदों। बे गोरोन्थिया पाब्लिकनि ना सरकारनि ना फरेस्ट डिपार्टमेन्टनि? रायजो राजाफ्रा अननानै कमेन्ट खालामहरदो। जुदि 300-500 लानानै रायजो राजाफोरखौ हाग्रायाव हाबहोआमोनब्ला बेबायदि जाथाया जानाय नङामोन होननानै आङो दिनैहाय आंनि अपिनियनखौ होदों। भिडिअआ जोबोद गोलाव जाबाय, दिनै भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय। गोजोन्थों, थेंक इउ, जय बर' हारिनि।